खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बडो न्यूज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बडो न्यूज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिशनारा बीटीसी बिसायख'थिखौ लानानै अर्डार फोसावदों बीटीसी बिसायख'थिनि समाव 20 निफ्राय 22 सेप्तेम्बरनि गेजेराव बेलासे 4 रिंगासिम जौ गलाया बन्द थागोन 26 सेप्तेम्बर बिसायख'थिनि फिथाइ साननाय सानखालिबो जौ गलाया बन्द थागोन 24 सेप्तेम्बराव जुदि रिपल जायोबा बे सानखालिबो जौ गलाया बन्द थागोन जौ गला बन्द थानायजों लोगोसे जाग्रा लोंग्रा गलाफोरावबो बा पाब्लिक प्लेसफोरावबो जौ आरो निसा जाग्रा लोंग्रा मुवा बेसादफोरखौ फाननो मोननाय नङा बा बाहायनो मोननाय नङा होननानै गोख्रोङै अर्डार फोसावदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिशनारा बीपीएफनि माखासे मावथिफोरा यूपीपीएलनि गारिखौ बुफाय बुसि खालामदों बेराफारसे यूपीपीएलनियाबो बीपीएफनि मावख' गारि चेयार मटरसाइकेल बुफाय बुसि खालामदों जोंहा कंग्रेसआबो बीपीएफनि मिटिंआव बुफाय बुसि खालामदों यूपीपीएलनिया बीजेपीनि गारि आरो अफिस बुफाय बुसि खालामदों बेनि गेजेरावनो रां राननो फैनायनि अजदाव हमजानो गोनां जादों एबसुनि मावथिया हरनि समाव बीटीसीआव गोबां हिंसायारि जाथायफोर जानानै थांदों बेनि मादाव बावखुंग्रि बियाबनि नायगाव युथ बीपीएफ अफिसाव बुफाय बुसि खालामनाय जाथाय जानानै थांदों बीपीएफ दोलोनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि हरनि 1:30 समाव फेरेंगानि मानसिफ्रा गंजौसेसो गारि लानानै फैदों जेराव 200 निफ्राय 300सो फेरेंगानि मानसिफ्रा फैनानै बीपीएफ अफिसखौ बुफाय बुसि खालामफैनायजों लोगोसे गंथाम गारि गंनै मटरसाइकेल आरो स्कुटि बेनि अनगायैबो चेयार थिंनि बेरा बायदिखौ बुफाय बुसि खालामदों बे समाव बीपीएफनि मावख'आव सा 20सोल' मावथिफोर दंमोन बिथांमोननि सायावबो गाग्लोबदों जायजों साथामा जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों क'क्राझाराव बीपीएफखौ फोजोबस्रांनो थाखाय बायजोनिफ्राय गुन्दा लाबोनानै गाज्रि थासारि खालामहोफैदों जाय मोजां जायाखै होननानै बुंथियो बीपीएफनिफ्राय एनडीएबीआव थानाय समावबो फेरेंगाया दादागिरि खालामदोंमोन नाथाय बे सिस्टेमखौ बेयाव दा खालामथों होननानैबो बुंथियो बीपीएफनिफ्राय जाथायखौ लानानै पुलिसनोबो खौरां हरनाय जादों उनाव पुलिसाबो जाथायथिलियाव फैनानै नायबिजिरनाय हाबाखौ मावफैदों ओजोंहाय बावखुंग्रि बियाबनि तिलतिलियाव यूपीपीएलनि गारिनि सायाव बीपीएफनि मावथिफोरा गाग्लोबनाय जाथाय जादों यूपीपीएलनि मुस्लिम मावथिफोरनि सायाव गाग्लोबदों होननानै फोरमायथिबाय बियार फेरेंगा बिथाङा बावखुंग्रि बियाबनि बिजाथि धनेश्वर गयारिया मिटिं खालामदोंमोन बेनि उनाव सा 30सो मुस्लिमफोरखौ एंगारनानै गालांदों बेनि उनाव आरोबाव गंब्रैजिनिफ्राय 50सो गारिजों फैनानै यूपीपीएलनि गारियाव गाग्लोबफैदों होननानै फोरमायथियो आरो हिन्दु मुस्लिमनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नाजादों होननानै फोरमायथियो फेरेंगाया उदालगुरि भेरगाव बियाबावबो बुफाय बुसि खालामनाय जाथाय बीजेपीनि गारि मटर बुफायनायजों लोगोसे बिसायख'थिनि मावख'खौ बुफाय बुसि खालामदों खाग्राबारियाव जादों बे जाथाया खाग्राबारि एबसुनिया बेबायदि बुफाय बुसि खालामफैदों होननानै फोरमायथियो बीजेपी दोलोनिफ्राय एबसुनि मावथिफोरा गामि गामि हाबनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों आरो गारि अफिस बुफाय बुसि खालामफैदों होननानैबो फोरमायथियो बीजेपीनिफ्राय बेनि अनगायैबो भेरगावआवबो रां राननायनि अजदाव हमजादों एबसुनि मावथिया एबसुआव थानानै राजखान्थियाव थानांगौनि मा गोनांथि दं होननानै खुद्रियो बीजेपीनि मावथिफोर बे जाथायखौ लानानै खाग्राबारि एबसुनिफ्रायबो खेंफोरथि होदों बिथांमोना फोरमायथिदों दि मोनानि समाव यूपीपीएल आरो बीजेपी मोननै राजखान्थि दोलोनि मावथिफोरनि गेजेराव दावराव दावसि जागासिनो दंमोन बे समावनो एबसुनिया गारिजों फैबाय थानाय समाव गारिखौ लाखिदों आरो राजखान्थियाव बाहागो लादों होननानै अजद होदों गाज्रि राव बाहायदों आरो एबसुनि सासे मावथिनि मोदोमावबो आखाइ होदों होननानै फोरमायथियो एबसुनिफ्राय ओजोंहाय गसाइगाव श्रीरामपुर बियाबावबो बीपीएफनि जुथुम्मायाव दुंहाव थासारि कंग्रेसनि मावथिफोरा फैनानै गोबां चेयार बुफाय बुसि खालामफैदों ओनसोलनि आइजोफोरा जोंखौ रैखाथि होनायावसो जों रैखा मोनदों होननानै फोरमायथियो बीपीएफ दोलोनि मावथि दैदेनगिरिफोरा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो एनडीएबीनि गायसनगिरि रन्जन दैमारिया जेब्ला जोबथेसालिनिफ्राय बेलाव न'आव दंफैयोमोन अब्ला बीटीसीनि गाहाय प्रमद बर' एमएलए लरेन्स इस्लारि आरो दिपेन बर'खौ लोगो हमनो हास्थायो होननानै फोरमायथिदोंमोन बे लेखायै बिथांमोननिसिम वाट्सएपनि गेजेरजों मेसेजबो हरनाय जादोंमोन नाथाय बिथांमोनहा लोगो हमनो खेबसेबो फैयासै बे खोथाखौ फोरमायथिदों डक्टर अन्जालि दैमारिया फोरमायथिदों दि प्रमद बर'नो जेब्ला मेसेज हरो अब्ला लरेन्स इस्लारिया थाबैनो नोंथांखौ कन्टेक्ट खालामगोन होननानै प्रमद बर'आ रिप्लाइ हरदोंमोन आरो जेब्ला लरेन्स इस्लारि बिथांनो मेसेज हरो अब्ला
चिफ बा प्रमद बर'जों रायज्लायग्रोनो होननानै मेसेजनि रिप्लाइखौ हरदोंमोन। बेराफारसेथिं दिपेन बर'नो मेसेज हरदोंब्लाबो दिपेन बर'आ जेबो रिप्लाइ बा फिननाय हरफिनाखै होननानै फोरमायथियो। लोगो हमगोन साननानै 20 सानसिम लामा नायदोंमोन, नाथाय गावजों गाव नारलायलायनानै लोगोखौनो हमनो फैयासै, जेरावनाखि अरुणाचल, त्रिपुरा, मेघालयनि सुबुंफोर आरो एमएलएफोरानो फैनानै रन्जन दैमारिखौ लोगो हमफैदों आरो नायफैदों होननानै फोरमायथियो। लोगोसेनो मिसिं, राभा, बेंगलि, गरखा आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरानो फैनानै रन्जन दैमारिखौ लोगो हमफैदों, नाथाय रन्जन दैमारि बिथाङा प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि आरो दिपेन बर' बिथांखौ लोगो हमनो हास्थायो होननानै लिरहरसेयावबो बिथांमोनहा लोगो हमफैयासै होननानै फोरमायथियो डक्टर अनजालि दैमारिया। एबसु जाय हारिनि आफाद गासैनिबो थाखाय बिथांमोनहा बुङो, नाथाय बिचार गोरोबथानि सागानगिरिखौनो नायफैयासै होननानै फोरमायथियो डक्टर अनजालि दैमारिया। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै डक्टर अनजालि दैमारि बिथाङाबो बे समाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जादों। इउपिपिएल सोरखारा 2 लाख हानि पाट्टा होदों होननानै बुंनायनि सायाव अनजालि बिथाङा फिननाय होयोदि जोंनाव अफिसियेल रेकर्ड दङ, 2 लाखआ हानि पाट्टा नङा। 62,000नि बांसिना जमाबन्दी, 61,000नि बांसिना लेन्ड हल्डिं आरो मुं फाहामनाय आरो कन्टेक्ट नाम्बार सोनाय बेफोरो हानि पाट्टा नङा होननानै फोरमायथिबाय अनजालि दैमारिया। नेपाल हादराव दा थासारिया सामलायजाहांनो हमबाय। नेपालनि आर्मिफोरा लामायाव ओंखारनानै थासारिखौ सामलायनो नाजादों। नेपालनि आर्मि चिफ अशोक राज सिगदाल बिथाङा सोमावसारग्रानि दैदेनगिरिफोरजों गोजोनखौ लाखिनो थाखाय सावरायदों, जेराव थासारिखौबो सामलायजानायाव फैहांनो लानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे साननैसो नेपाल हादराव दावराव दावसि जानायाव थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 30 जाबाय आरो 1,000नि गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों। बेखौ नेपालनि हेल्थ मिनिस्ट्रिया रिपर्ट होदों। ओजोंहाय नेपाल हादराव दावराव दावसि जानायाव गोबां धोन सम्पतियाबो खहा जादों। सोरखारि न' बां, कर्ट कासारि, पार्लियामेन्ट बायदिफ्राव गोबां खहा जादों। गोबांखौनो अर सावनानै होनानै सेवहांगार खालामबाय सोमावसारग्रा रायजो राजाफ्रा। बेनि अनगायैबो सा 1700 जोबथेसालियाव जोबथे जानाय खेदिफ्राबो खारखुमादों आरो खारखुमानायफोरा आखायाव हाथियार लानानै खारखुमादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों आरो माखासेखौ इउपि बिहारनि सिमाफ्रावबो हमफिननो हानाय जाबाय होननानै बे समाव रिपर्ट सफैदों। नाथाय सा 700सो भारतनि सुबुंफोरा नेपाल हादराव बे समाव नांथानानै दङ। बिथांमोनखौबो रैखाथियै जाहाथे भारतसिम दैथायहरनो हायो, बेनि थाखाय आर्मिया राहा लागासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। नेपाल हादराव जानाय बे थासारिखौ खाबु लानानै गोबां सुबुंफोरानो दखान, गला, मल बायदिफोरनिफ्राय बायदि मुवा बेसादफोर लुथिनायखौबो नुनो मोननाय जादों। खायफाया बस्थायै बस्था माइरं, दालि, आटा बायदिफोरखौ लुथिदों आरो खायफाया मुवा बेसाद बायदिफोरखौ लुथिदों, बेबायदिखौबो नुनो मोननाय जादों। भेरगाव दिमाकुसियाव इउपिपिएल दोलोनि बिसायख'थिनि गेदेर फोसावदिं मेल। 5 बियाबखौ जयैनो लोगोआव लानानै इउपिपिएल दोलोनि फोसावदिं मेल। भेरगाव, कालिंदुवार, खैराबारि, नने सेरफां आरो मोदैबारि गासै 5 बियाबखौ जयै लोगोआव लानानै इउपिपिएलनि फोसावदिं मेल, जेराव प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों। बे 5 बियाबाव इउपिपिएलआ देरहागोन, बेजों फोरमान जाबाय होननानै बुंथियो प्रमद बर'आ। आं खेला मेला खुंदों, नाथाय हाग्रामा महिलारिनि समाव बुथारनाय बुलायनाय जादोंमोन। आं हिंसानि मेला खुङाखै, गियाननि मेला, थुनलाइ, हारिमु, सुबुं सम्पदनि मेलाखौसो खुंदों आरो बेयो इउपिपिएलनि मडेल राजखान्थिनि थाखाय जादों होननानै बिबुंथि लाखियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो CAM काप खुंदों, जेराव 67,000 जोलुर गेलेगिरिफ्रा जयै गेलेदों। क'क्राझाराव दुरान्ड काप, सन्टस ट्रफी खुंदों होननानैबो फोरमायथियो। आरो जों होस्रांनायखौ लुबैया, 1 लाख हा गैजायैफोरनो हानि मोनथाय होनो थांगासिनो दङ। बिडिआरआवबो थानो हानायनि आयेन दं होननानै फोरमायथियो। बिजेपिनि सायावबो मुं लायालासे गाग्लोबनायखौ नुनो मोनो प्रमद बर'खौ। बड'लेण्डआव जेब्ला बिमा माहारि, बिदा फंबाया गाबदोंमोन आरो मदद नागिरदोंमोन, अब्ला बै समाव गेदेर राजखान्थि दोलो, गेदेर दैदेनगिरिफ्रा बबेयाव दंमोन? दा जों जयै आगान सुरनायाव बिथांमोननि माखासेया फैनानै जोंनि सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो नाजादों। बे 5 बोसोराव जेबो दाङाबाजि जायाखै। बे 5 बोसोराव बड'लेण्डआव जारिमिन सोरजिदों, सनानि आखरजों लिरनो हागोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। आरो बेफोर गासैबो इउपिपिएलनि मडेल राजखान्थिजों जाफुंदों होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि जों 30-40 बोसोर सोबख'जादों, गादब जादों, नासयजादों। 12 घन्टा सान्दुं अखा राजालामायाव जथेनानै दिल्ली दिसपुरनिफ्राय क'क्राझाराव लाबोनाय रिमटखौ जोंनि माखासे बिदा फंबायानो क'क्राझारनिफ्राय दिल्लीयाव हैफिननो नागिरदों। बेनिखायनो जोङो सांग्रां जानो नांगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ।
बिसायख'थिया गुदुं जादों बिटिआरआव जेरैबो जेरैथिंबो बिसायख'थिनि दोहौ मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ बे समाव मुखुब जादों। बिपिएफ दोलोआबो जायगा जायगा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जादों। गुनं बनरगाव बियाबाव बिपिएफनि दोहौ होनानै दाबि खालामबाय बिपिएफनिफ्राय आरो इउपिपिएलखौ थांखिनानै खोथाजों गाग्लोबो। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव गोदै राव नाथाय खुगाजों रायजो सालायनो हाया। जाय मानसिया खोथा खम बुङो बेसो बांसिन खामानि मावो होननानै बुंथिबाय बिपिएफनिफ्राय। प्रमद बर'नि गोदै रावा खोनासंनो जोबोद मोजां नाथाय खामानि मावाखै। गोदान जेबो खामानि मावाखै। हाग्रामा महिलारिनि समाव जि खामानि जादोंमोन बेजोंनो सोलिगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बानायनाय लामा स्कुल कलेजखौनो फाहामाखै होननानैबो बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। प्रमद बर'नो रायजो राजाफ्रा 5 बोसोर खाबु होदोंमोन नाथाय बिथाङा रायजो राजाफोरखौ सिबियालासे गावखौसो सिबिदों। बेनि फिननायखौ रायजो राजाया होगोन होननानैबो बुंथियो। दिनै इन्टारभिउ खुङोब्ला गाबोननो साख्रि होगोन, मोनसे भटनि सोलायै मोनसे साख्रि होगोन होननानै प्रमद बर' बिथाङा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव रादाय होदोंमोन आरो भट बिदोंमोन। जाय जाथावना नङा। प्रमद बर'आ बेबायदि खुगाजों बुङोब्लाल' जानाय नङा, खामानिबो मावनानै दिन्थिनो नांगोन होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।